आंनि सोमोन्दै बिथाङा UPPL दोलावहाय जइन जागोन होननानै बुंदों। दिनैनि आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि कनिन बसुमतारी आरो खाम्फा आंनाव फैदों। आरोबाव सासे BPFनि MCLA UPPLआव जबदान जाहैसिगोन। एबसुनि दिपेन बर' आफादगिरिजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि कनिन बसुमतारी बिथांजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथांमोना हाग्रामा महिलारिनाव थांदोंमोन। मानो? दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ फुल जोबजासिम नाय निश्चय बुजिनानै लानो हागोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि कनिन बसुमतारी खाम्फा बरगयारि बिथांमोनहा मानि खारनाव BPF हान्जानि गायसनगिरि जायखौ बुङो हाग्रामा महिलारि सार नङा होमबा BTCनि CM बारग' CM नङा होमबा दा बर्थमान बिथाङा जेबो पावाराव गैथा दा बे बिथांनाव मानि खारनाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार आरो जेनेरेल सेक्रेटारि कनिन बसुमतारी बिथां लोगोसे खाम्फा बरगयारि बिथांमोना मानि खारनाव थाङामोन आरो मा हिसाबै UPPLआव BPFनि सासे MCLAआबो जबदान जानो थांगासिनो दङ माखौ दुखु मोननानै दा बाथ्राफ्रा बेसेबांसिम सैथो आरो बबेथिं बेसेबां सैथो नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायनानै निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै होनो हागोन। थारैनो जोंनि BPF हान्जा अर्थात बर'फोरनि मोननै पलिटिकेल हान्जानि गेजेराव जोंनि बर'फोरनि पलिटिकेलनि लिडारफ्रा बेफोरबायदि ओरै बारलाय बारस्लायलायबाय थासिगोन नामा? जिखुनु माने बर' हारिनि थाखाय बा बर'फोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बा हारिनि थाखाय जोंनि बर'नि पलिटिकेला रावबो रोदा जानानै बा खुन्थिया महरै गसंथायाखै नामा? जुदिहाय गसंथादोंब्ला मानि थाखाय पलिटिकेलखौ बास्लाय खालामलायबाय थागोन? नोंथांमोनखौ आं सिगांनिफ्रायनो बारंबार बुङो नोंथांमोना जुदि हारिनि थाखाय बा रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय दंब्ला बा साननाय दंब्ला नोंथांमोना मोननै पलिटिकेलजोंनो ज' जानानै नोंथांमोना पलिटिकेला ओरैबो था जेबो टेनसन गैया नोंथांमोना ज' मिलायलायनानै माने फाला बदल पावारखौ सालायलायनो हायो बा सरकारखौ सालायलायनो हायो होननानैसो आङो गोरबोनिफ्राय सानहरो। दा जाय हक नोंथांमोना जाय बिथांखौ UPPLआव जबदान जाहैसिगोन होननानै बुंदों बे मा होनना बुङो BPFनि MCLAखौ दा बेफोर बाथ्राया बेसेबांसो सैथो आरो बिथाङा मा क्लियारिफिकेसन होदों नोंथांमोनहा खाम्फा बरगयारि बिथांजों माब्ला सावरायनानै जे बे बाथ्रा UPPLआव जबदान जाहैसिगोन होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा माबोरैहाय फोरमायनानै होनो मोनखो ससियेल मिडियानि गेजेरजों आरो लोगोसे दिपेन बर' सारजों जेनेरेल सेक्रेटारि खाम्फा बरगयारि बिथांमोना मा हिसाबाव हाग्रामा महिलारिनाव मा खोथा सावरायहैयामोन आरो माबोरैहाय गोरोबलायनायनि खोथासो सावरायहैखोमोन ना मानि थाखायसो सावरायहैयामोन नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हासिगोन रायजोफोरा आरो जोबजासिम नायनायनि उनाव नोंथांमोना मा बुजिनानै लानो हागोन निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। बे बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों मैया बबे मिटिङाव माब्रै बबेनिफ्राय मा मेसेज मोननानै आंनि थाखाय मोनसे मेसेज होदों जे आङो 15-16 नैबे फेब्रुवारि दानाव UPPL दोलोआव जइन जागोन होननानै बुंदों जोंनि मानगोनां बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांजोंथ' आं बे बेलायावहाय जेबो डिटेल्स आं जेबो रायज्लायनाय जायाखै। बिथाङा आंनाव मोनसे समावहाय फन हरदोंमोन आरो सोंदोंमोन नोंनिफ्राय मा बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन आं दासिमबो क्लियार जायाखै बे खोथाखौ बिनि सिगाङावहाय आं बुंनायमोन। बेबायदि बुंहरसेयावबो बिथाङा मैया जे मा खोथा लानानै बिथाङा आंनि सोमोन्दै बिथाङा UPPL दोलावहाय जइन जागोन होननानै बुंदों बेखौ आं माने क्लियारिफिकेसन आंनिफ्राय होनो सानदों जे बेवहाय जेबो भित्ति गैया। जुदि आं बबेबा मोनसे दोलोआवहाय थांनो नागिरोब्ला आं मोनसे दोलोखौ आं लिड खालामबाय थानाय मानसि दिनै आं 17 बोसोर BPF दोलोआव जुरिजेननायनिफ्राय दिनैसिम दङ। गेजेरावहाय BPF दोलोनिनो अननायाव जोंनि BPF दोलोनि आफादगिरि तथा आगुनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि अननायावनो आं MCLAबो जाखांबाय 5 बोसोर। सासे MCLA जानाय सासे BPF दोलोखौ दैदेनगिरि सासेया बबेबा दोलोआव थांनो नांगौ जायोब्ला निश्चय बे दोलोनिफ्राय बेयो रेजिगनेसन लेटार गथायग्रोनांगोन बेनि उनावहायसो सिद्धान्त जागोन बे सिद्धान्त जाखांनायनि उनावहायसो बबेबा दोलोआवहाय थांनो हागोन। दा मैयानि जिथु जाथाय आं बेखौ गुरैहै खावलायगोन आं सोरखौबा समालोचना खालामनो थाखाय आं लुबैयाखै जे जायफ्रा बुंदों आंखौ UPPL दोलोआवहाय जगदान खालामगोन जायानो बुंदों बिथाङानो क्लियारिफिकेसन होदों बबेनिफ्राय मा मोननानै बिथाङा माने बे UPPL दोलोआव हाबगोन होननानै बुंदों। आं नेरसोन बर' हिसाबै आंबो सासे कर्मीसो सासे दोलोखौ नायग्रा बा दोलोखौ माने लिड खालामग्रा सासे माने कर्मी
बे दोलोआव आं मा नुदों नुवाखै दिनै जुदि जेबो नुवाखैमोनबा 17 बोसोर आं माने बे दोलोआवनो थानानै दोलो खालामगासिनो दङ। दायो आथिखालाव जोंनि राजखान्थिनि थासारिया जि अबस्था जानानै दङ बे नोजोरखौ नायोब्ला बे बिथिंखौ नायोब्ला जों नुयो BPF दोलोआनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बे जोंनि नैबे बिटिसि ओनसोलाव आनसलिक दोलो हिसाबै दोलो जानानै दङ। दा बेखायनो आं गुबुन दोलोआव थांनांगौनि जेबो खोथायानो गैला। आरो जुदि थांमारनायमोनब्ला आंनियावहाय माबा नङा माबा मोनसे इसारा दङमोन। दिनै आङो आंनि कर्मि, आंनि नेता, आंनि दैदेनगिरि, आंनि कलिग बिथांमोना आं रावनोबो बेबादि बाथ्रा बुंनाय जायाखै। जेबो खालामनो हाया। सानसे साननै नाम मोनगोन आरो खारनायनि नामाव बेल'सो। बे मोनसेबो जाया, जेबो खालामा, जेबो जाया। सरकारा जोंनि रां 100 बार बुंबाय थागोन आङो, जेबो होलाय हाया। मिथिबाय? जेबो होलाय हाया। गभर्नमेन्टआ जोंनो बानायो। आरो बिराद मोजां जा खामानि मावनांगौ दं। मोजांसो सोरबा सोरबा थांलाबायनायफ्रा नङा होमबा? सासे ओरैनो आख' फिख' मा खालामबाय थादों फालाय? मा खालामनो हाखो फालाय? मा हागोन सानदों? मा हागोन सानदोंलै नंखायो आं। मा खालामहागोन सानदों? माव जेरावखि थांनानै माव। नों माबा प्रब्लेम बुंबाय थादों दहाय। दिनैसो मा बर' जाथि इउनाइट जानांगौ होनना बुंदों। आं बुंबाय आंनिसिम दिपेन बर' आरो कनिन बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन। खाम्फाबो दंफायोमोन। रायलायनाया जाहैबाय UPPL आरो BPF गोरोबनांगौ बेखौ लानानै रायलायबाय थादों। खाम्फाबो दङमोन। दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट कनिन बसुमतारी आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आंखौ लोगो हमफैदों। डिसिसना जाहैबाय हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जों मोनसे टेबोलाव जिरायबानो समाधान जाबाय। समाधान जासिगोन, जोबसिगोन समस्या जोंनि गेजेराव जा बुजाबुजि दं। ओमफ्राय आंनाव कनसेन्ट लाफैदों नालाय आं बुंबाय आंहा जेबो आपत्ति गैया, आङो फ्रि, आं रायलायगोन होननानै खोन्थाहरदों। दिपेन बर' दं, कनिन बसुमतारी दं, खाम्फा दं। आंनाव फैदों जे नों जिरायगोन ना जिराया, प्रमद बर'जों रायलायगोन ना रायलाया होननानै। आंथ' रायलायो, मानो रायलायजागौ? जोंनि गेजेराव ज' जानो आंहा जेबो आपत्ति गैयालै। दे माला रायलायनो खोन्थाबानो जाबाय बिसोर होनना बुंदां। आंखौ रायलायनो फैनो ना मानो गावसो खारबाय। दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट दानि, ओमफ्राय कनिन आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आरो खाम्फा दङ। आंनाव फैदों, आंजों रायलायदों जे नोङो प्रमद बर'जों रायलायगोन ना रायलाया? आं रायलायगोन होनदों। आं रायलायगोन होनदों। ज' जानायाव आंहा मा आपत्ति दं? ज' जानांगौथ'। जेबो आपत्ति गैया, आं रायलायगोन। दे माला रायलायनो खोन्थाबानो जाबाय आंनो। जोब्बाय गावहासो खारलांजोबावबाय। मा जाखो बेयो? मा ज' जानाय जाखो बेयो? बेखौ ज' जानाय होनो? गावसो मानो खारखो? मानो खारनांगौ बेयालाय? दिनैसिमबो जायाखै, बेवहायनो दङ, बेवहायनो थाबथानानै दङ। बेवहायनो थाबथानानै दं, दिनैसिमबो बे रायलायनाया जायाखै। बे खारामोनब्ला आं खोन्थायामोन, खिन्थु अपेन खालामबाय आं दिनै। मिथिबाय? दिनैनि आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि कनिन बसुमतारी आरो खाम्फा आंनाव फैदों, रायलायदों। आंनाव कनसेन्ट लाफैदों, नों रायलायगोन ना रायलाया? रायलायगोन होनदां। आंथ' रायलायगोन, मानो रायलाया? बर' जाथिया इउनाइट जानायाव आंहा मा आपत्ति थानांगौ? लेंबोदो, गाव लेंबोदोंना दाना गावसो लिंनानै लाना थांजादों।